गिदिर खैफोदाव गब्र'बाय आरो बियो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नंलिया। खुलुमबाय लोगोफोर, बिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां रायजोफोर, नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। जाय इउटुबार्सआ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय हारि आरो जाथिनि थाखाय मोजां गाज्रि खौरांखौहाय लाबोनानै होयोमोन, बे बिथांनि इउटुबा दिनैहाय हरखाब जोबलांबाय होननानै बुंदों। बिथांनि इउटुब चेनेला हरखाबै गोमालांबाय होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। बिथांनि इउटुब चेनेला 152K साबस्क्राइबार्सफोर दङमोन। दिनै बे 152K साबस्क्राइबारा दिनैहाय हरखाबै मा जाखो जेबो मिथिस'आ। स' लोगोफोर, बे बेक्तिया सोर, नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय। आं भिडिअखौहाय हगारनानै होलांनाय जासिगोन। आरो बिथांहा मोनसे चेनेल दंबावो, बियो फेमिलि चेनेल। बिनि गेजेरजोंहायनो नोंथांमोना बिनि चेनेलनि नामखौबो मिथिगोन, आं बेखौहाय बुंनानै होनाय नंलिया। स' अब्ला नोंसोरो भिडिअखौ नायलांदो जोबजासे। गिदिर खैफोदाव गब्र'बाय आरो बियो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नंलिया। आङो बेखौ साननो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनां फोसावनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। बियो आंनि सेकेन्ड चेनेल आरो आंनि हेड चेनेल देरहासार इस्लारि इउटुब चेनेल दङ। दा बिनि गेजेराव आङो फोसावहरनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय, देरहासार इस्लारि इउटुब चेनेला बहुद गिदिर खैफोदाव गब्र'बाय आरो बियो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नंलिया, आङो बेखौ साननो। दा जास्ट आङो बेखौल' एक्सप्लेनेसन होहरनो सानबाय रायजोफोर, आङो माब्लाबाबो गोरोन्थि मावबोआखैमोन आरो सानो आङो माब्लाबाबो भुल खामानि मावबोआखैमोन होननानै। नाथाय जाय जाथाया जानानै थांबाय, बियो एकदमबारे बहुद दुखुनांथाव। आरो दिनैनिफ्राय लानानै देरहासार इस्लारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना फिन मोनफिनबावनाय नंलिया। आङो सानो बे बारावनो आंखौ जाथिनि हाबा मावनो थाखाय रिटायार होबाय, आङो बेखौ सानदों। आरो ओमफ्राय आंनि गोसोआवहाय जेबो आफसुस गैया रायजोफोर, नैबे ब्लग चेनेला आंनिया थाबाय थागोन। ओमफ्राय देरहासार इस्लारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सार्च खालामबाबो मोननाय नंलिया। नोंथांमोननि साबस्क्राइबार मोनसे अपसन थाया होमब्ला, बेयाव नायब्लाबो नोंथांमोना मोननाय नंलिया। बियो अरायनि थाखाय आंनि जिबननिफ्राय बियो ओंखारनानै थांबाय। बिनि रिजनखौ मोनथिनो लुबैयोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्लानो जाबाय, बेखौ मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामनाय जाखो। ओमफ्राय आङो सानो आंनि जाथिनि गोबां जाखिनि बाथ्राफोर बुंबोनाय आरो जाबायदि मावनानै आङो फैबाय, बियो आंनिया बेयावनो थुंगेफैबाय। आरो आं मावबोनायजों लोगोसे आङो सानै बिदाफोरखौ लामा होनानै गारबोदों, बिथांमोनानो आंनि जानानै मावलांसिगोन, आङो बेखौ सानो। आङो आदा बि राजा बिथांनि चेनेलखौबो आंनो खुलिनानै होदों, ओमफ्राय आदा अफ्रि दैमारि बिथांनि चेनेलखौबो आंनो खुलिनानै होदों। ओमफ्राय आनफर्चुनेटलि आंनि बे देरहासार इस्लारि इउटुब चेनेला दिनैनिफ्राय गैलिया। ओमफ्राय आङो बेखौ आफसुसबो जायाखिसै, आङो गोबां नाजादोंमोन, नाथाय नाजासेयावबो आंनि आखाइनिफ्राय बियो ओंखारलांबाय। दा बियो मोनसे सम आरो बोथोरनि थिननाय। ओमफ्राय नैबे चेनेलाव आङो आंनि फेमिलिजों रायजो जानाय, संसार जानाय बेखौ आङो होसिगोन। दंबावोमोन मावबावनांगौ, नाथाय असेयावनो आंनि मावनांगौ हाबाफारिया थुंगेबाय होननानै आङो सानबाय। दा आदा अफ्रिनो आङो बे लाइनखौनो होबोदों आरो आदा बि राजा बिथांमोन सबसे पावारफुल एक्स NDFB बिथांमोननोनो आं बे हाबाफारिखौ आङो होबोनाय जादों। ओमफ्राय आंनि नैबे चेनेलाव अनलि फेमिलि ब्लगल' नुनो मोनसिगोन रायजोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि हमदांस'नो हायाखैब्ला नोंथांमोना आंनि कमिउनिटि बक्सआवहाय बा कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना सोंहर, आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिप्लाय होनो सेस्था खालामगोन बियो माब्रै जानानै थांखो। ओमफ्राय आंनि बे चेनेलाव गोबां फैसाबो दङमोन, ओमफ्राय बे फैसायाबो थांफाजोब्बाय। दा मा जायो नैबे मासनि गेजेराव जुदि बे फैसाफ्रा फैयाब्ला आङो साननानै लासिगोन बियो थांजोब्बाय। आरो दा जिखियानो जादोला रायजोफोर, डेलि ब्लग नैबे चेनेलाव नुबाय थागोन। आंनि फेमिलि ब्लग, आङो मा मावो मा मावा। फारसेनिफ्रायनो ए टु जेड नुबाय थागोन। आरो आङो जिबनाव रावनिबो एगेन्स्ट आङो बाथ्रा बुंलिया। माब्लाबानि समावहाय जाथिया अलखदाव गोग्लैथारबायब्ला, रायजो राजाया जुदि थोनबाय थाबायब्ला, बिनि डिटेल्सफोरखौ दिरुननानै आङो आलादा मोनसे चेनेल दिरुननानै आङो आपल'ड होनो सेस्था खालामगोन। थ' रायजोफोर, आंनि जाथि हारिनि थाखाय बाथ्रा बुंबोनाय आरो मावबोनायखौ नोंथांमोना मोजां मोनबोदों ना मोनबोआखैमोन, बेखौ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरदो। आङो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाथ'नो सानबाय। स' thank you बर' हारि। जों खोनाबाय रायजोफोर, दिनैहाय बर'नि गेजेरावहाय सासे इउटुबार्स हारि आरो जाथिखौ लानानै, पलिटिक्सखौ लानानै फारसेनिफ्रायनो मोजां गाज्रि भिडिअ होबोग्रा देरहासार इस्लारि इउटुबारा हरखाबै गोमाबाय। स' माब्लानि समाव मा जायो, रावबो जेबो बुंनो हाया रायजोफोर। मोजां मावब्लाबो गाज्रि जायो, गाज्रि मावब्लाबो गाज्रि जायो। गाज्रियाथ' गाज्रियानोखा, आरो मोजां मावसेयावबो गाज्रि जाबावो। बेनिखायनो नोंथांमोनाबो गाव गावनि इउटुब चेनेलखौहाय जोथोनै बाहायोब्लानो मोजां। आरो जोङो खोनानो मोनदों, दायो नैबे देरहासार इस्लारि जि इउटुब चेनेल, बिथांनि चेनेला फेमिलि चेनेल दंबावो। बियो बे फेमिलि चेनेलखौहाय दि इस्लारि चेनेल होननानैहाय नाम होनाय जादों। नोंथांमोना बे दि इस्लारि चेनेलावहाय सार्च खालामनानै जेसेबांनाखि फल'वार्सफोर दङ, साबस्क्राइब खालामनानै मदद होफिनब्लानो जाबाय। स' लोगोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोननि थाखाय आंनि भिडिअ हगारना होनाया गोरोन्थि जादोंब्ला आंखौहाय निमाहा हो, गावनिनो बर' फिसा होननानै। आरो जाय बिथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायबाय, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।